थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गावनिख्रुइ गुबुनासो आंगोसिन जाबाय। बेयो मोनसे गोदान बड' भिडिअ। लोगोफोर, नैबे भिडिअनि गाहाय फावगिरिफोरानो जादों आबुल नार्जारि, सुबुंसार ब्रह्म, सुनिता बर', रैसु बर', नमिता मुसाहारि, बाबलु नार्जारि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो बे भिडिअनि सल' आरो डायलगआनो जादों नयन मुसाहारि। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। बे भिडिअनि बिथोनगिरियानो जादों नयन मुसाहारि आरो नैबे भिडिअनि दिहुनगिरियानो जादों अनजालि नार्जारि। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि हारिमु फिल्म प्रडाक्सन इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बेफोरबायदिनो बिथांमोना गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट होनो सानदोंब्ला नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि।